मोजां नांलाबाय खोमा लाबो सिन्दुरा जै मबाइलनि इनसो दे habda no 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 ye mobile ni mana salah WhatsApp lo sabar मोजां ओंखारनाय जाला एकदम र नायगारसोबलै आङो नेवान खालामनानै औ साला नेवानानो गैयालै माथो र माबा प्रब्लेम जादोंलै लखरा बहाय नाखै हौइ साला हौवासो बिदि जायो नै बिसो दा नै ना लखरा बाय ना कनस्टेन्ट लखरा बारा नायजालै no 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 salah सान्दुंआ गोगोम गोसालै बाब माबा जाबाय 11:30 जाबाय दा टाइमा 11:30 मिन्थिबाय दा जौ खापसे लोंनानैसो होदों आं फुजाखौ नोंलाय दिनै मिन्थिबाय दा थाङाखै आङो एसे मोजां स्पिड गरागोम दे मिन्थिबाय आरो नोङो सिख्लाफोर मोजां होथारनांगोनलै मिन्थिबाय दा नङाबा जकसनो आरो नैबेयाव मा होनो बेलाय मा नायग्रा होनोमोनथाय उनावसो खिथानोसै आं जाबाय दे ओरै फैदो दे मिन्थिबाय दा एकदम मोजां खेया र दिनै मा होनलाय दिनै शुक्रबार ना